आं दिनै नोंथांनिसिम मोनसे गोदान भिडिअ आपडेट होनो नाजादों। बे भिडिअ आं स्पेसियली मोनद' गाबनि सायाव बेस खालामनानै मानसिनि आखल आखुखौ आं सावरायनो नाजानाय जागोन। बेनि जोहै नोंथाङा सोरबादि मानसिया माबादि गाबखौ मोजां मोनो एबा फसायो, बे गाबखौ फसायनाय मानसिनि आखल आखुआ माबादि, बेनि सायाव नोंथाङा मिथिनो हागोन। जों मिथियोदि साफ्रोमबो मानसियानो गाव गाव मोजां मोननाय गाब थायो आरो बे मोजां मोननाय गाबखौ गाननानै साफ्रोमबो मानसियानो गावनि गोजोननायखौ लायो। बेबादिनो गाबखौ बा बे गाबनि पसाक गाननायनि जोहै सासे मानसिनि आखल आखुखौ गोरलैयै जों सिनायनो हायो। जेरै हमना लादो, सासे मानसिया गोजा गाब गानो। गोजा गाब गाननाय मानसिनि आखल आखुआ माबायदि? गुबैयै गोजा गाब गाननाय मानसिनि साननाय हनाया ओरैबायदि, बियो जोबोद थुलुंगाखां गोसोनि जायो आरो अराय रंजा खुसियाव थानो लुबैयो आरो बिथाङा गावनि दुखु सुखुखौ मालायनो माब्लाबाबो शेयार खालामा, थामहिनबा गावखौ दबथायनानै लायो। दा सुंद'बै जों बेखौनो मिथिनो हायो, जाय मानसिया गोजा गाबखौ मोजां मोनो बियो जोबोद रंजा खुसियै थानो मोजां मोनो आरो जोबोद थुलुंगाखां गोसोनि जायो। बियो गावनि दुखु सुखुखौ मालायनो शेयार खालामा, बियो गावनि दुखुखौ गावनि गोरबो सिङावनो सिखोमानानै अराय दोनो। दानिया फैदो निला गाब, थामहिनबा गोथां गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखु। गोथां गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि गोसोआ जोबोरै गाज्रि होननानै बुंनो नांगोन। मानोना बियो हिंसाकुरिया आखुनि, बियो मालायखौ हिंसा खालामनायावनो बियो अराय नांथाबनानै थाबाय थायो आरो खायसे खामानिखौ लोगो दिगो बयबो ज' जालायनानै मावनो हायो बेखौ मिथिसेयावबो बियो जथायै खायसे खामानिखौ मावनानै खायसे खामानिखौ समाधान खालामनो नाजाया। बिसोरो हरखाबैनो रंजा खुसि जानो हायो आरो हरखाबैनो दुखुआवबो गोग्लैनो गोनां जायो। बिसोरो हरखाबैनो रंजायो आरो हरखाबैनो आबेगिक जानानै दुखुआव बायग्लिनो गोनां जायो। बेनो जाबाय निला गाब, थामहिनबा गोथां गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखु। लोगोसेयावनो बेखौबो जों बुंनांगोन, बे निला गाबखौ मोजां मोनग्रा मानसिया गोसो हमथानाय गोहोआ खम थायो। बेनिखायनो बिसोरो खायसे खामानि दामानि मावनायाव फ्राय साक्सेसनि मोखांखौ नुनो मोना। दानिया फैदो फान्थाव गाब, बेगुनिया गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखु। फान्थाव गाबखौ मोजां मोनग्रा सुबुंनि मानसिया गुबैयै जोबोद हिसाबि जायो आरो बियो सारा थामहिनबा दुलाराय जिउआवनो बियो थाखा फैसानि बिथिंखौनो होन, गाननाय जोमनायनि बिथिंखौनो होन, धोन दौलत बायदिसिना बाहायनायनि बिथिंखौनो होनो, बियो जोबथा जिउसिम गासैबो मुवा बेसादफोरखौ हिसाबि खालामनानै सोलिलाङो आरो बियो माब्लाबाबो एग्रे बेग्रे मुवा बेसादफोरखौ बाहायनानै आवसारि खालामनो लुबैया आरो बियो एसे कृपन आखुनि जायो, जायनि जाउनाव बियो धोन दौलत थाखा फैसा आरजिनो हायो। मानोना बे बेगुनिया बा फान्थाव गाबखौ मोजां मोनग्रा मानसिया जोबोद हिसाबि जायो आरो बेफोरबादि मानसिया मठ मन्दिर गिर्जा बायदिसिनाफ्राव थाखा फैसा डनेट खालामनो खोब गोब्राब मोनो। मानोना बिसोरो गावनि धोन दौलतखौ खहा खालामनो माब्लाबाबो नाजाया, थामहिनबा खहा जागोन साननानै गावनि थाखा फैसा धोन दौलत मुवा बेसादखौ अराय सम हिसाबै बाहायलांबाय थायो। दा बेबायदि सुबुंजों आखाइ गुवार आइजोआ हाबा जायोब्ला जिउ जानायाव गोबां खैदां खैफोदाव गोलैनो गोनां जागोन एबा नांलाय खमलायबो जानो गोनां जायो। दानिया बेगुनिया गाब, थामहिनबा फान्थाव गाबनि जि जोम फसायग्रा मानसिनि आखुखौ आं फोरमायबाय। दानिया फैदो गोसोम गाबखौ फसायग्रा मानसिनि जिउआ गोलाव जायो आरो बिसोरो थार आरो इसोर फोथायारि
जायो आरो मिथिंगायारि आखुनि जायो। नाथाय मोनसे खोथाखौ मख'नांगोन दि बे गोसोम गाबखौ मोजां मोनग्रा सुबुङा बांसानद्राय सुबुंजों लोगो लांनानै खायसे खामानिखौदि मावफुंनो हायो बा मावफुंनो हानाय गोहो थासेयावबो बिसोरो मालायखौ लोगो लानानै खामानिखौ मावनो नागिरा। आरो मोनसे मख'नो गोनां खोथा दि बे गोसोम गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आयु एबा आखल आखुफ्रा मोजांब्लाबो नाथाय बियो जिउआव सुखुखौ मोननो नागिरा। मानोना बियो गोबां मानसिजों खामानि दामानिखौ मावनानै खायसे खामानिखौ मावफुंनो नाजायनि जाउनाव बेबादि प्रब्लेमाव फेस जानो गोनां जादों। दानिया गोसोम गाबनि बुंफोरनाया जोब्बाय। दानिया फैफिनदो गुफुर गाब। गुफुर गाबखौ फसायग्रा मानसिया शान्तिप्रिय, गोजोनखौ मोजां मोनग्रा, सोलो गोनां, बुद्धि गोनां आरो बयखौबो बुजायनो हाग्रा बा बुजायनो हानाय गोहो थानाय सुबुं। नाथाय बे गुफुर गाबखौ फसायग्रा मानसिया सोरखौबा मोजां मोनोब्ला बे जिउआव गोसो थोनायखौ जाफुंसार खालामनो हाया। थामहिनबा लाभ गेमाव बियो माब्लाबाबो साक्सेस जानो हाया। जाय मानसिया गुफुर गाबखौ गानो बिनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा मोजांब्लाबो नाथाय गोसो थोनायनि बेलायाव बे गुफुर गाबखौ फसायग्रा मानसिया साक्सेसफुल जानायखौ नुनो मोना। आरो बे मानसिया गुबुननि थाखायनो थांनानै थानाय बादि जायो नालाय बियो गावनि जिउआव सुखुखौ मोननो हाया जायो। नाथाय बियो मालायखौ सुखुआव लाखिनो थाखाय अराय नाजासोमनायानो बिनि जिउनि आखुथाय। बिसोरो मालायनि सुखु गोजोनखौ हास्थायनानै अराय खामानि मावनो नाजायो आरो गावखौनो मालायनि थाखाय बावसोमना होयो। जायनि जाउनाव बिथांमोना गावनि जिउनि पार्सनेल लाइफआव सुखुखौ मोना जायो आरो बिसोरनि आखल आखुफ्रा सोब नोरोम आरो खोब जेन्टेल जायो। बिसोरो फ्राय खामानिखौ सानै हयै मावफुंनो नाजायो आरो बिसोरो अराय गोजोनखौ हास्थायनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। दानिया फैदो कमला गाबखौ थारमाने अरेन्ज कालारखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखु। बे अरेन्ज कालारखौ मोजां मोनग्रा मानसिया बयजोंबो गोरोबनानै थानो हायो। नाथाय गावहा माबा मोनसे जाथाय बिजाथाय जायोब्ला बियो गावनि दुखुखौ मालायनो शेयार खालामनो हाया। मानोना बियो गावनि दुखुखौ फोरमायनानै लाना गावखौ मालायनि सिगाङाव दिन्थिनो नाजाया। बेनिखायनो बे अरेन्ज कालारखौ जाय मोजां मोनो बे गावनि दुखुखौ मालायनो फोरमायना लानो हाया। नाथाय बे अरेन्ज कालारखौ मोजां मोनग्रा सुबुङा, कमला गाबखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा फ्रायानो जुलिनि बिथिङाव बिसोरो साफ्रोमबोआनो जुलि जाजोबनो हायो। नाथाय बे कमला गाबखौ मोजां मोनग्रा मानसिया फ्राय मा होनगोन हाबा जायाबासिनो थानाङा। मानोना बिसोरो संसारनि नेमखौ अराय मानिनानै सोलियो। बिनि थाखायनो बिसोरो संसारनि बान्दोजों खाजानानै जिउखौ बावसोमनो नाजायो। नाथाय बे मोनसे मख'थावना खोथा दि बे कमला कालारखौ मोजां मोनग्रा मानसिया बयजोंबो गोसो गोरोबनानै थानो हायोब्लाबो गावनि दुखुखौ मालायनो शेयार खालामा आरो मालायखौ सुखि खालामनो थाखाय अराय नाजायो आरो मालायनि थाखाय बिसोरो गावखौ सहायनानै थाहोनोबो हानाय गुना बिसोरनाव गोबां दङ। दुखुखौ सहायनो हानाय गोहोआ बिसोरनाव दङब्लाबो नाथाय बिथाङा गावनि दुखु सुखुनि खोथाखौ मालायनो शेयार खालामा। जायनि जाउनाव बियो सहायनानै थांनानै थानो गोनां जायो। दानिया जोबथारनायाव सोमखोर गाब, थामहिनबा हेवजिया सोमखोर गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखल आखुफ्रा माबादि बेनि सायाव आङो नोंथांनो फोरमायनो नाजानाय जानोसै। सोमखोर गाबखौ मोजां मोनग्रा बा फसायग्रा मानसिनिया जोबोद बुद्धिमान जायो, सोलो गोरा जायो आरो बेफार फालांगि खालामब्ला बिसोरो बिजनेसाव साक्सेसफुल जानो हायो आरो बिसोरो बे लाइनाव जोबोद आखा फाखाखौ जों नुनो मोनो।
आरो बेबादि सुबुङा जोबोद सोलो गोनां, बुद्धि गोनां आरो आबुं मिजिं लानानै जिउखौ अराय दैदेननो नाजायो। आसाबादियानो बे हेवजिया थामहिनबा सोमखोर गाबखौ मोजां मोनग्रा मानसिनि आखुथाय। दा आं नोंथांमोननो मोनद' गाबनि सायाव बेस खालामनानै नोंथांमोननो फोरमायबाय। बे मोनद' गाबनिखौ मोजां मोनग्रा सुबुंनि आखल आखुआ मा बेखौ जोङो बे भिडिअनि जोहै बा सावरायनायनि जोहै जों मिथिनो हागोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि JSPR एडभाइस 365 फेसबुक पेज आरो इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव अराय सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'